मोनसे जोबोद इम्परटेन्ट खोथा दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायगोन। दे बिजेपिआ फैगौ 2025 नि जितु बिटिसि इलेक्शन बेवहाय आरो एसेम्बली इलेक्शन 2026 हबलगा एसेम्बली इलेक्शनाव बे मोननै इलेक्शनावहाय फुरा एलायन्स गैयालासे बे इलेक्शनावथ' इलेक्शन खासै बिथांमोना गोराखा आरो ओरै बिटिसिनिफ्रायबो एमएलए लोगो गैयाजासे आरो बिटिसिआव 2025आव खुनु लोगो गैयाजासे बिथांमोना गेलेनानै गभर्नमेन्ट दागोन बे खोथाखौ रोखा फोरमायदों एसामिस निउसाव। स' दिनै बेनि सोमोन्दै मोजाङै नोंथांमोनजों सावरायगोन। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनै गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। स' एसामिस निउसाव आं नुनो मोन्दों, जोबनाय फारसे आङो भिडिअ क्लिप्स होगोन, नोंथांमोना नायनानै बुजिनानै लाबानो जाबाय। जे बेवहाय बुंदों एसामिस निउसावहाय फैगौ बिटिसि इलेक्शननि थाखाय बिजेपिआ रावजोंबो लोगो लानाय नङा, सिंगोल हेन्डेड फुरा हारसिङैनो गेलेगोन होननानै बुंदों। होमबा बिसिनि भिजनखौ जोङो नुहुरखाबाय, फुरा बिटिसिखौ कब्जा खालामनाय। होमब्ला जोंनि गेजेराव थानाय माखासे हारियारि सिनस्रि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बनसु बर' थुनलाइ आफादफ्रा माबोरैहाय बिथांमोनखौ बिजेपिखौ सुबिदा होगोन जोंनि बिटिसिआव खुंनो। बिसोरथ' अब्ला दिसपुरनिफ्रायसो सालायहरगोन। दा जेरै एलायन्सआवब्लाबो बिथांमोना जेरैहाय दा गावसिनि गोसोबादि सालायदों, थिग बेबादिनो दा बावहाय मोनसे खोथा साननो गोनां बाथ्राया जाहैबाय, दिसपुरनिफ्राय सालायग्राफ्रा दिनै बे बिटिसिखौ लाबोनायाव, बिटिसिखौ सोरजिनायाव, बिटिआरखौ सोरजिनायाव, बिएससिखौ सोरजिनायाव, बड'लेण्ड सोरजिनो थांगासिनो थानायाव खुनु थै थरथिंसेबो गवाखै। रावबो बिथांमोननि न'खरनिफ्राय खुनु सेक्रिफाइस जानाङाखै आरो रावबो बिथांमोना गोलोमदै गहाब होख्रावफानायाव रावबो ओंखारफायाखै। हेमन्त बिश्व शर्मायाबो बड'लेण्ड आन्दलननि थाखायसो स्टेप बेखौ मोनना दं नङा होमबा, बिएससि बिटिसि बिटिआर। हेमन्त बिश्व शर्मानि न'खरा बाव सेक्रिफाइस जाफायाखै, सोरबा अमित शाहनि न'खरना बाव सेक्रिफाइस जाफायाखै, सोरबा पीयूष हाजरिका मोननि न'खरनिया बेवहाय रावबो सेक्रिफाइस जायाखै, बिथांमोनाबो अबदान गैया, सिदा खोथाखा। दा अब्ला जों बिसोरनो बोरै सालायहोनो आरो जाबादि सिस्टेमजों बिथांमोना सालायो, थागिबि सुबुंखौसो, उल्था इन्डिजिनियास पिपोल खिलन्जिया मानुरखौसो बिथांमोना होखारबावो। होमब्ला नायदो बबेनिफ्राय बबेहाय फैखो, उल्थासो थागिबिखौसो होखारो। बिथांमोना बिजेपिनि माखासे दा लिडारफोर जायफोर जोंनि बिटिसिआव सप्तायाव खननै खनथाम फैयो, बिसोरो जोंखौ सोबख'नोसो फैयो, बे क्लियारखा। बेनिफ्राय बुङोमोन गोदो सिगाङाव हाग्रामा महिलारिनि समावहाय बिथांमोना फैनो बारा हायामोन, जोंनाव मोनसे अनुभब दंमोन, गिनाय। हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव बिराद आवगायबोनो हायामोन। दा बेखौनो बिथांमोना राजखान्थियारि रावाव दे बेवहाय किडनेप, बुथारनाय, थै बोहैनाय, हारियारि दाङाबाजि जायोमोन होननानै बुंदों हाग्रामा महिलारिनि समाव। बेनि थाखायनो बिथांमोना फैनो गियोमोन होनदों। मा समाव मा जागोन बे खोथाखौ बुंलायदों नङा होमबा, नोंथांमोना बयबो निउसाव नुबाय। आरो बे खोथाखौ बुंनो थाखाय सुबिदा होदों इउपिपिएल दोलोनिफ्राय सोरजिनाय बिटिआर गभर्नमेन्टआ। आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि सिएम बिथांमोना बे हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ, पीयूष हाजरिका मोनखौ बे खोथाखौ बुंनो थाखाय सुबिदा होदों, नङाबा बिथांमोना बुंनो हाया। नंखाय नुदोंबा इउपिपिएल बिपिएफ ज' जा, मा सोमावनो हागोन नामा बिसोरलाय। दा जाय हाग्रामा महिलारिनि दिनाव बिथांमोना फैनो हायामोन, मोनबो खामानि मावनो हायामोन, बेबादि गिनायखौनो जोंनो नांगौ, लाबोफिननांगौ। आसामनिफ्राय फैलानानै राजा गैया दादागिरि खोथा बुंफैनाय जायगायावनो प्रमद बर'आ एखे मिटिङावनो जिरायनानै दङ। हेमन्त बिश्व शर्माया खोथा बुंबाय, बिटिआरनि सिबाबो आंनो, दिसपुरनि सिबाबो आंनो। माबा मोनसे खोथा जायो नामा बेलाय? बेफोरखौ मा होनगोन? गाइस,
एसामिस निउसखौ नायदो नोंथांमोना बेनिफ्राय खुद बुजिदो कमेन्ट्सखौ लिरनो दाबाव खिन्थु কৌশলী ৰাজনীতি বিজেপিৰ আৰম্ভ মিছন BTC 25 হাগ্ৰামৰ পিছত প্ৰমোদক আঁতৰোৱাৰ ৰাজনীতি অকলে কোকৰাঝাৰ দখলৰ লক্ষ্য বিজেপিৰ দুমাহৰ পাছত আকৌ আৰম্ভ হ'ল বিজেপিৰ যোগদান প্ৰক্ৰিয়া ২৬ৰ বিধানসভা নিৰ্বাচন নহয় তাৰ আগতে বিজেপিৰ লক্ষ্য ২৫ৰ BTC এই লক্ষ্যৰে মঙলবাৰে বাজপেয়ী ভৱনত BTCৰ 5 জিলাৰ 443 ভিন্ন দলৰ কৰ্মীক শৰণ দিয়ে বিজেপিয়ে So thank you very much for watching. Love you all.